लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ गोसो गोरबोदों स्वागत खालामबाय आरो गोसो माने एख्ल'जोबना स्वागत खालामबाय आरोना लोगोफोर। हेपि क्रिसमास बयखौबो आरोना लोगोफोर। माने नैबे क्रिसमासआथ' मैयानो थांबाय आरोना लोगोफोर, होमबाबो माने एडभान्स माने होनो हादिया आरोना भिडिअ लाबोनो, माने गोसो जाला भिडिअ बानायनो बिथाङा, मानोना भिउस फैयाबालाय माथो जाबावगोन। मिनिनोसो ओंखारो आं गावखौनो गाव, माबा भिडिअ बानायना भिउस मोनाबा। साला दानि जुगाव ना हामा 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 भिडिअबा फुरा नायगोन, जेब्ला भिडिअ मोजां बानायगोन ना साला सैमाफ्रा बे नोंसोरनो नाया, नोंनो नाया, नोंनो नाया। साला मा जाबावगोन। आरो नोंसोरो बै अनजलिखौ बावबायना बावाखै? बे थामनेल' नुनाया अनजलिखौ बावबाय नामा नोंसोरो? हैद बावनाब्रा, बेयो दुदिखाया लोगोसेनो ओंखारगासिनो दं। आरो मोनसे भिडिअ लाना फैदों ना अनजलिया, मानोना ए मा बुंबाय थादों केसनि खोथा माबा माबि, नोंसोर नायाखै होनबा? आं भिडिअ शर्टफोरखौ देखायबाय थाया, डाइरेक्ट आं टपिकआवसो थांगोन आं डाइरेक्ट। कृष्णा मुनिया अनजलिखौ केस होनो नागिरदोंमोन आरोना, आरो केस होदोंमोन। ओमफ्राय अनजलिया मा बुंखो, आंहाथ' 18 बोसोरानो जायाखै, दासो 17 बोसोर जादों, आंखौलाय मा केस होनो? हो अ फाननोबा 18-20 बोसोर जाबाय, केसनि खोथा बुंनायाबा 18 बोसोर जायाखै, अ सिंनियाबा 20-30 बोसोरनि जाबाय लानो हानाय। अ आरो बियो केस होनोबा 18 बोसोर जायाखै, सिंनियाबा 18-20 बोसोर जाबाय, माने बुरिबाय। होद साला मा जाबावगोन दानि गथ'फोरदों। आरो कृष्णा मुनिखौ मा होनदों, हामाया हामाखायानो, एसें थगायनो लुखायनो लाब गैया। आरे दाखालिबो भिडिअ मोनसे होबाय आलाग, दा मोनसे बुंलायबाय आलाग, माने मा थार बाथ्राया मा मा फानमारो ना मा कृष्णा मुनिया ना मा ना? लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थालाय नोंसोरो, सोरबाफोर गामिनि खाथि खालाफोराथ' मिथिनो हागौ ना, बेफोरा कमेन्ट खालामदो आंनि भिडिअखौ नुदोबा लोगोफोर, फंबाय हिसाबै सानना आरो ना लोगोफोर। आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, भिडिअ एसेबांसिम मोजां नांदों लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो, साखाराख्राब खालामना होदो, शेयार खालामना होदो। बाय बाय।